गंनै गंनै होथारबाय माने ट्रेक्टर फिसा गिदिर बियो नै ट्रेक्टर गंनै गंनै हालौदों ओरैजाय नै ओरैजाय मोसौजोंबो दङ दैखौ नेबाय दङ दैयानो गैया सोरबा माने ओरैबायदि सारबाय नै दै बुलायदोंना अखाखौ नेदों गैया अखायानो गैया मेसिन नङाबा जाला आरो माने अखाखौ नेबाय दं जोंनि रायजोआ गैया नाथाय अखायानो गैया नै फैलायबाय दिनै फुङावनो नोंथांमोन आं दिन्थिनो होननानै अखाखौ नेबाय थादों खिन्थु अखायानो गैया फैयाखै दाबो ओंखामाबो जाबायदि उखैबाय फुङावनो फैनाय ओंखामखौ मोनबा आं जाग्रोसिगौ ओंखाम लाबोग्रायानो दासिमबो लाबोआसै माथो ओंखामखौ लाबोबा आं जाग्रोनोसै बिनि उनाव आं नोंथांमोननो माखासे दिन्थिलांबाय थानोसै नङा होमबा ट्रेक्टरबो गंनै गंनै सालायबाय ओइ नै आंनि उनावहाय नुदों जानांगौ नोंथांमोना ट्रेक्टरनि आवाज खोनादों जानांगौ फिसा फिसा हेन्ड ट्रेक्टर ना मा ट्रेक्टर होननाय बिदिखौहाय फिसा फिसा आरो ट्रेक्टरा ओइ नै आंनि उनावहाय दिनैहाय रायजोनि माइ गायनाय बेखौनो आं मोजाङै दिन्थिलांसै नोंथांमोन थांबाय थादोलाय दिनैनि गोदान भिडिअआवहाय मा ओंख्रि लाबोखो अमा बेदर आइयाव हाबाब बेनिखौ जानांसिगोनलै अमा बेदरखौसो बाब्बारे गोथावथार जादों खोमालै गोथाव जादों ना ओंखाम लाग्राफोराबो ओंखाम लाबोग्राफोराबो बाहेरायाव माबा दुब्लियाव थांलायलाया हाब्रु गालायनो थांलाया मा लाबोदों नुदोंना नै वा साथा हमजोबनाय माखौ मिनिबाय थाबाय नै मा ओंख्रि लाबोदोंथाय दाहाय जानायखौसो दिन्थिनोसै आं मानसिफोरखौ बोरमा बेदर आङो दिनै मा जाहैबाय ना दुब्लियाव फार्स्ट टाइम आङो बिराद बोसोरनि उनाव दिनै दुब्लियाव ओंखाम जागोन आङो नुबाय दा नै ओंखाम लाग्रा लाबोबाय रायजोनि माइ गायनायाव मा लाबोदों बेखौथ' मिथिला आङो एसे दिन्थिनोसै सारा हमनाब्रा माबोरै अननाय गैथारला हिनजावफ्राबो बोला अन्थाइ बिखा सारा गारहरबाय आङो लागाव नै बे जाहैबाय ना मा बियो खांख्रिखला ओमफ्राय ना गोरान बाथोन भाजाबो बानलु बाथोन ओमफ्राय नैबे जाहैबाय नै नुदों दा बे जाहैबाय बुद गोथां रसे एसे मोजां दिन्थिना केमेराखौ ओरैजाय बे जाहैबाय नै बुद गोथां ओमफ्राय नैबे जाहैबाय ओंखाम माने आं दिनै दुब्लियाव फार्स्ट टाइम ओंखाम जागोन नालाय एसे दिन्थिनोसै आं नोंथांमोननो नायना लादो सोरबाफ्रा आयु बिदिनो जायो होनना बुंना दे माने बे जाहैबाय फुंनि ओंखाम नालाय ब्रेकफास्टसो बियो एसे जाग्रोनोसै नङा होमबा थावैखौथ' मिथिला नोंसोरो मा बुङो बुंना होदो थावनाय थावैखौहाय बेनो जाबाय खांख्रिखला दै ओमफ्राय बे जाहैबाय ना गोरान मोजां जादों ओमफ्राय बे जाहैबाय बानलु बाथोन बुदजों ओंखामजों बिराद बुराय जायो मानसिफ्रानो बिराद नायदों नै वा आङो दायो ओंखाम जाखांबाय दुब्लियाव ओंखाम जानायनि मजाया एसे आलादा जायो बिराद बोसोरनाव दिनैसो दुब्लियाव ओंखाम मोनजाबाय आं ओरैजाय सोरबा जाबाय दंबाय र' मा ओंख्रि मोनजाखोथाय नै जिरायनानै जाय फारि जादों आरो ओइ मा ओंख्रि मोनजाखो क्या सब्जी मिगिस' माने माबा मा सिबुंसो खोमा सिबुंखायनो मिगि होनना बुङो माने मिगि बायदिखायनो मिगिबो हाब बिदिखौ मिगिखौ गोरलै गथ'सो जायो माथो नों मोजां मोनजायो भिटामिन मा भिटामिन दं बेयावलाय थान्दा जायोलै थान्दा जायो दै गाङा मिगि जाबा आदसा गोथाव ना दुब्लियाव बिदि ज' जानाया मोजां ना मोजां बहाबो बेदर गैयाबाबो दुब्लियाव आरो ज' आदसा इन्ट्रेस्ट नाङो माबायदि इन्ट्रेस्टआ सेलायलायनाय नालाय औ बिदि आरो ना ओरैनो थांसै र' नोंस्रा माबा रानलायलायदों मा ओंख्रि मोनजाखोब्रा हाब अमा बेदर आयौ माबा गोथावलाय आयौ मालाय रुटिबो नै इदि जायोना मानसिफ्रा सोरबा मोजां जामारोथ' आरो आंहा ओंखाम जाबाय औ थास' बिबारजों गोथाव ना हला आं एसे लोंनि ओइयाव दिसाव आंबो थास' बिबारखौ मोजां मोनो ना लोंनो एसेल' हो मालायनि थास' बिबारखौ जा आरो बेदर होनाङालै बेदर नाङा
खुलिखौ नांगौ जासिन दे नोंसोरबो ओंखाम जानांगौ ना आंबो माने थास' बिबार होनबाथाय आंबो थानो हाया माने ओंखायनो आं लाबाय आरोखि मानोना रुटि जागोन नोङो आं जाया ओंखाम जाबाय नोंलाय नों रुटि जाया ओंखामसो जाबाय दालाय मा जाखो गय जादों आदसा नों ओमफ्राय नोंसोरो जाना फैखादों दा ओमफ्राय लाबोखादों ओंखाम लाबाखै आङो दायो नै थास' बिबारखौ आङो बिराद मोजां मोनो नालाय थास' बिबारखौ एसे लोंगोरसै जायखिया मालायनिबा बिना लाबायलां थास' बिबार जाबा ओंखाम बायो दुब्लि बारियाव नंगौ मिन्थिया आङो थास' बिबारा गोथाव जादोंलै थास' बिबारा अमा बेदरजों गोथाव जामारथ' आरो सोरबाफ्रा जागोन ना जाया मिथिया आंबो मालायनिफ्राय नुनायखाय थास' बिबार ओंख्रि होननायखाय आंबो थानो हायैखाय बिना जाबाय आं गोथावलै सोर सोर जायो अमा बेदरजों थास' बिबार लोंजोबो आं गोथावमोन दायो दिन्थिलांबाय थांसै ना अखाबाबो मा जाहैबाय माने मेचिन सारनासो दैखौ गायनांगौ माइखौ गायनांगौ जाहैबाय नुदों दा नै गोजानाव बोदोलांदो आरो ओरैजाय नै अखाया फिसा फिसा हादों थेवबा माने दैया जेबो खालामनो हायाखै माने दैया जेबोआनो जायाखै दाबो गोरानसो जाना दं नै नुदोंना मटर सारागौ मानि उफाय गैया बायदि जाना थाबाय नै बे आरो दुब्लिया मैया जों बेखौनो आलि खोदों मोनाखौ दिनैहाय मा जालायबाय अखाखौ हागोन होननानै आलि सालि खोना दोनबाय अखाबो गैया नै गोरान गोजा बे जाहैबाय जोंहा गामिनि आरो ओमफ्राय मोसौजों दायो दैखौ सारनानै हालौगोरबाय ओमफ्राय आरो ट्रेक्टरबो दंखायो जोंनाव फिसा फिसा गंनै दायो जास्ट माने ओरैनो मोसौजों ओरैनो हालौनानै एसेसोल' हालौस्लांनानै आरो ट्रेक्टर गिदिरजों हालौखांबाय ओमफ्राय ट्रेक्टर गिदिरजों हालौखांनानै दानिफ्राय मा जालायबाय मोसौजों हालौनानै ओमफ्राय नैबेयाव ट्रेक्टर गंनै नुदोंना फिसा फिसा बेजों एबार होसिगोनलाय राम रामनो नै अके ओइ हमनो खरक माबा नुदोंना नै गय गलांबालाय र' बोरा गसिगोनलाय गसिगोन गलांबालाय र' थांनांला गसिगोन गबायलै बे गबाय